Sini media friends no hambai tei lamsogo tei bubagrano khulung yafaro जों दिनै साइमन 8 तारिख डिसेम्बर 2022 दिल्लीगो 5 तारिख bai 6 तारिख दिनै दर नांखा बनि परि 7 तारिख सुनो दिल्लीगो किसा बेरायनानै सुजुग बिखा बुबाग्रा आबनि बुवार खुलुम याफरो इदा जों जतनो गाहाम करनखोनो हाइफ्रोबो गाहाम करगोन सफाय लेखा गता फिरफ्रोबो जों गाहाम करनखोनो दाबो जरा दै दुलै जों गाहाम किसिनि वारियर रुटलां खान बागै जों जायtok लाइतंगो दिनै वाइट स्पेशली जरा भलन्टियार्स दंनाय वाइट टीम वारियर्स दंनाय मेडिकल टीम दिनै ट्रान्सपोर्टेशन टीम दंगो दिनै रिफ्रेशमेन्ट टीम दंगो जतनो बरक दै दुलनि बिसिं दै बुबाग्रानि दै दुलुं बाय जों गाहाम करनखे दाबक जरा केबो ba ma hai kama kha pu missing ko kebo dera kha ma hai kroi kisa bisa lum kulum kisa ung tongo chini bisingo warriors lo hai pan bro samai basen train thangnai hinai tabo jara sung je report man mani inga tei chini report tam sane public class chini jara warriors lo ang koinai through media borok kaham kerja disiplin maintain khai thangani bagai jahate train bisi rogo kuno karana ma hai indisciplinary borok action ta khaitho गाहाम करनखो जतनो जों वारियर जतनो लीडर हाइसे आं लीडर खरकसा हिले आं जतनो दै दुलना आबो हाइ रेसपॉन्सिबिलिटीया जतनो खरकसा रेसपॉन्सिबिलिटी गैनो जों गाहाम करनखो जेहेतु हासालमा थांनानै दिल्ली तो चिनि त्रिपुरा आगरतला थांनानै अनेक चालु अराउंड प्राय बुसु तंना 25 किलोमीटर हाइ तंना राजा थांसनो निगे जों गाहाम करनखो मेन्टालिटी गाहाम नांनाय चिनि हेल्दी नांनाय बुसा गाहाम जों गाहाम करनखो थांना नांनाय आबनि बागैनो जों लुकुरानो कयनामो सुगो जरा तीव्र हास्य तक फन सुनो नाहल तुनाय रन कयनामो सुंदरबो जागा तंकुथै जाने पैतो सामनि नताय रन अबस्कुरि जाबाय जों गाहाम करनखे सफायलांथै हिनै निगे जों जे ताइसिं जे सुमनि आं किसि सारि पाइ नामो सुगो चिनि ग्रेटर सुबंगै जे सभा जे मुभमेन्ट अब पजिटिभ साइन थांग दङो मेमोरेन्डम चिनि डिग्निटारिज बचिनि एमडीसी चिनि एम सीएम समो जों ताइसिनि बुबाग्रा जों नुखा जे मेमोरेन्डम सबमिट खायमानि सिग्नेचार गाहाम करि लागिनो गाहाम के डिमान्ड खाइजाखोनो सबमिट खाइजाखनाय खा खायो आ बेपारा तसिनि जरा कुछ बेरेंगो तंनाय बरक टाइम गाहाम खाय आंसै साइमानो ओंखायनो ते काइसा जों नुखा आरो आं किसि मेसेज नामो सुगो बेलायखोनो चिनि गाहाम सामुं तांखा चिनि टीआईएसएफ नि इनचार्ज बरम गोनां एमडीसी सदागर कलयबाय ते खरकसा इनचार्ज दङ चिनि बरम गोनां डेभिड मुरा सिंह बरकबो चिनि सीबीएससी नि चेयरमैन थानिगो चेयरपर्सन थानिगो काइसा मेमोरेन्डम सबमिट खाइका जे चिनि कक बरक सब्जेक्ट सीबीएससी टू टीबीएस जों रोमान स्क्रिप्ट बायजे खबानो आबनो इंट्रोडक्शन मा खाइनाय चिनि तिप्रासा जरा तंनाय कक बरक सब्जेक्ट अब डिमान्ड तिगि बरकबो मेमोरेन्डम सबमिट खाइका बेलायखोनो खुसिका बरक हामबाय माया फावो आसोनि